लाइभआव थाङा लेट खारो हेलौ माथो दाबो सफैया ओमफ्राय नेनोसो बाबाय आङो औ र' थांगासिनो दे थाब फै नुबाय दा दिनैबो बे गावनि साइकेल बोरायखौनो लानानै फैलायबाय साइकेल सेन गदोंमोन बेखायनो एसे लेट जादों नों आरो नोंनि साइकेल बोराय थुदो थांसै बिदिबा मा थांनो आरो बे नोंनि साइकेल बोरायजों थाङा माथो आं नोंनि बे साइकेल बोरायजों आं बुंखादोंमोन ना नोंखौ नोंनि बे साइकेल बोरायखौ दालाबो होननानै नोंनि बे साइकेल बोरायजों गाखोनानै थांबा आंनि लोगोफोरासो आंखौ मिनिजोबगोन इनसाल्ट खालामजोबगोन आंखौ आरो लाइफआव खेबसेथ' आंखौ नों मोजाङै बेरायहैनो लांनो हायोना हो भेलेन्टाइन्स फैलायलायनोसै मालाय आंनि लोगोफोरनि बयफ्रेन्डफोरखौ नाय आरो नोंखौ नाय लाइफआव खेबसेखौनो नों आंखौ मोनसेबो मोजां जायगायाव लांनो हाया आरोना मालाय आंनि लोगोफोरनि बयफ्रेन्डआ भेलेन्टाइन्स डेनि गिफ्ट होगोन मायबा मायबि होगोन बेरायनोबो लांगोन बरसा गाज्रि मोनाबा दिनै फंसे खोथा बुंनि आं नोंखौ मा खोथामोन I think जों सानैजों मिलायानो खोमा जुरि मा बुंनो सानदों नों I mean जोंनि रिलेशनशिपआ पारफेक्ट नङा जि जाबाय I think बेयो आंनि मोनसे मिस्टेकसोमोन नोंखौ मोजां मोननाया Goodbye आंखौ सिमां साननानै गावदो बरसा I'm sorry आगैसोना एसे लेट जाबाय आरोना आइया नेगासिनो फन हरगासिनो दहायनिफ्रायनो थुदो थांसै माबे गावनो लेट खालामनानै थु माबे हेलौ दाख्लैहाय आंनो नट्सखौ हरनायनि थाखाय थेंक्स नङाबा दिनै एग्जामाव जेबोखौनो हानाय नङामोन आङो You welcome जेबो नङा दे नोंखौ सम सम लोगो मोनखायोमोन दा आङो रायलायनो होननानैनो सानो ओमफ्राय रायलायनायानो जायामोन आरोना आयै नोंखौ आं हस्पिटालाव लांसै थुदो नाङा बाबा हारसिंनो हामखागोन मानो थांलायनो ओहो आयै डक्टरनाव थांथारनांगोन नोंनि लोमजानाया बारानिफ्राय बारा जासिनबाय दाना आं मा खालामबावनो दे आइनि लोमजानायाबो बारानिफ्राय बारा जानो हमबाय फारसेथिंजाय आंनि फर्म फिलापआबो दिनैनो लास्ट डेट आंनि थाखाय आइया गोनांसिन फैसालि रथ'लाय फैसालि नों बरसाखौ सिनायोना औ मानो सिनाया जानो जों गामिनिनो ना बियो ओमफ्राय मामोन इमि माने दासान्दि नुथाराखै मानसिखौनो ना कलेजावसो फैयाखै नामाथाय फैयाखै खोमा बियो बिमा लोमजागासिनो होनदोंमोन दाख्लि ओमफ्राय नोंनाव बिनि फन नाम्बारफोर दं नामा बियोथ' फनखौनो लायाना फन नाम्बार गैया बिमायाबा लोमजागागोना गायाखैथाय दिनैथ' जोंना फर्म फिलापआबो लास्ट डेट जाबायना आंबो बारा मोजां मिथिया जोंनाथ' आरो दिनै लास्ट डेटथ' आरो फर्म फिलापआ फैसालि नों आंनो बिसिनि न'नि एड्रेसखौ खिन्थानो हागोन ना मानो हाया जानो आंजोंनो थुफादेना बिदिबा आं ससे दोनलांसै नोंखौ थेंक्स फैसालि नों आंखौ दसे नेथ'नो हागोन ना कलेजाव मोनसे फिसा खामानि मावग्रोनो आङो मानो हाया जानो दे इमि नों बेयाव औ फैनाङामोन नामा आङो बिदि नङा नोंसिनि आइखौ लोमजादों होननाय खोनानायखाय एसे नायनो फैदोंमोन आङो दा
माबायदि जाखो मादैया एसे मोजां मोनबायना एसे मोजां मोनहांबाय उन्दुनानै दं सिङाव आया जिरायनोसो थिननो बावबाय आङो नाङा नांलायला आं मादैखौसो सोंनो होननानै फैखादोंमोन ओमफ्राय दिनैथ' फर्म फिलाप दंमोन ना जोंना नों खालामबाय औ खालामबाय आरो लोगोसे नोंनिखौबो खालामफाबाय आङो मा आंनिखौ नाथाय मानो खालामखो नोङो जेबो नङा आं मिथिखादोंमोन नों नोंनि फर्म फिलापनि फैसाजोंनो नोंसिनि आइखौ डक्टरनाव लांदोंना आंनि थाखाय आइया देरसिन इमि आरो बे फर्म फिलापआलाय मा इमि नों आंनि थाखाय एसेबां खालामदों नाथाय मानो नों आंखौ गाज्रि मोनबाय नामा बरसा गाज्रिथ' मोनाखै नाथाय मानो एसेबां खालामदों नोंनि नांगौ समाव नोंखौ मदद खालामनाया आंना गोरोन्थि जाबाय नामा थेवबो नों आंखौ गोरोन्थि बुजियाबा आं नोंखौ फंसे खोथा बुंनि आं रावखौबो गाज्रि मोना इमि दे बुं मा खोथा बरसा आं मिथिया नों आंखौ मा सानो नाथाय आं नोंखौ लोगोनिफ्रायबो बांसिन सानो मा बरसा I love you आरो आं जेबो साना नोंनि एन्साराबा मा जागोन जास्ट आं दिनै आंनि गोसोनि खोथाखौ नोंनो बुंबाय आरो मोनसे खोथा नोंनि गासिबो बेकग्राउन्डखौ मिथिनानैबाबो I like you आरो आं जेबो नांजाया नोंनि बेकग्राउन्डआ मा नों मानिफ्राय बिलं खालामो You're the best for me I like you आया नोंजों रायलायनानै टाइमा माला थांगोन मिथिलायासै नोंनि साइकेलजों आंखौ न'सिम दोनलांनो हागोन ना थांनो आरो बे नोंनि साइकेल बोरायजों थाङा माथो आं नोंनि बे साइकेल बोरायजों मा सानखो बरसा जेबो नङा बिदिबा आंखौ दोनलांनो हागोन ना न'सिम नोंनि साइकेलजों आंबो साइकेल सालायनो रोंगौथ' बा नंगौना औ नोंनिफ्रायबो साबसिनसो सालायनो रोंबावगौ आङो दे बिदिबालाय मोजांसो माथो आंना स्कुटिया थावानो जोब्बाय आं दायो सोरखौबा लांफैनोसै फैलै आगै फै साइकेलजों बेरायनो फै गारि मटर गैया आंहा जिउआव